बड'सा राइजिं, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोननिसिम आं गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बरायना लाबाय आरो दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव प्रेस मिट खुंनायनि ओंथियानो जाबाय थांनाय 17 थारिखआव अनुमानिक 2:40 मान समायाव हेमन्त नार्जारी मुंनि जाहारबारि रेन्जनि सिङाव थानाय गियानिपुर गामिनि बिथांखौ इनायै जाहारबारि रेन्जनि जे बिबेकानन्द पाठकनि थुनज्लायनाय बा बिथांनि सिन्थाधारानि गेजेरजों दिनै तुरुन नार्जारी आरो खगेन नार्जारी बिथांमोनखौ सानैखौ दिनै बिथांनि थांखिजों जानाय होननानै जोङो सानदों। खारन दिनै जाहारबारि रेन्जनिफ्राय जे हेमन्त नार्जारी बिथांमोनहा दंफां लानानै फैनाय समाव 2:40 दिनै बिथांमोनखौ टारगेट खालामनानै खर'आव सिलाइनि गुलिजों गावथारनानै इनायै बिथांखौ जिउ खोमाबाय। आरो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै हाग्रानिफ्राय दंफां लानानै फैनायखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो मालाबाबो सापर्ट खालामा। आरो दिनै बिथांमोनखौ जोङो दिनै बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे दिनै बिथांमोनहा दिनै हाग्रानिफ्राय जे दंफां लाबोबाय थायो, दा दिनै दंफांखौ बोरै लाबोबाय थानो मोनो? दा दिनैहाय बिथांमोनहा दंफां लाबोनायनि नामाव गोबां घुस जायो होननानै जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिदों। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा दंफांखौ लाबोनो थाखाय सुजुग मोनो आरो बिदियैनो गाव गावनि गेजेराव थाखा फैसाखौ लानानै दिनै जाय बिथांमोनहा दंफां लानानै फैनाय समाव दिनै फरेस्ट गार्ड बा एनजिअ मावबाय थानाय जोङो होननानै जोङो मिथिनो मोनदों जे तुरुन नार्जारी आरो खगेन नार्जारी बिथांमोनहा जे हाथियार लानानै बै बिथांमोनखौ हेमन्त नार्जारी बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव खर'आव दिनै सिलाइनि गुलिजों गावनानै दिनै बिथांमोनखौ जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बेवहाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन जे दिनै जों सोमोन्दो गोनां जे तुरुन नार्जारी आरो खगेन नार्जारी बिथांमोनखौ दिनैसिमहालागै हमनो हायाखै। दिनै बिनिखायनो पुलिस प्रसासन आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों, एरेस्ट खालामनांगौ होननानै जोङो बुंदों। आरो एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन होननानै दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायदों। आरो दिनै बिबेकानन्द पाठक बिथांमोननि दिनै बै ओनसोलाव बेबायदि दंफां लाबोनायनि सुजुग होनायनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बेबायदियैनो दिनै जोंनि बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा हाग्रानिफ्राय दंफां लाबोदोंमोन बिथांमोनहा दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो सिबिआइ इनक्वायरिनि थाखाय जोङो दाबि खालामदों जाहाथे बिथांमोनहा जाय दायनिगिरिफोर बिथांमोनहा साजा मोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांगोन बा दैखांबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो आरो फिन फोरमायदों जाहाथे खुब खम समनि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। मानोना बै बिथांमोनहा निस्सय बे दिनै खाथि खालायावनो दङ होननानै जोङो मिथिदों। नाथायबा दिनै इच्छा खालामोबा हमनो हायो, नाथाय बेबादि हमनो नागिरनाय बेबादि जोङो मोनाखै। बेनिखायनो थाबैनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो एरेस्ट खालामाबा जोङो सुबुंनि आन्दलन जोङो बेखौ आङो पुनर होनबावबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ दाबि खालामबाय जे सिबिआइनि इनक्वायरि जानांगौ आरो बिथांमोनखौ दिनै बिबेकानन्द पाठक आरो तुरुन नार्जारी आरो खगेन नार्जारी बिथांमोनखौ उसित सास्ति होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो बिथांमोनखौ आयेनगत भाबै सास्ति होनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखायबो जोङो दाबि दैखांदों। दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौनो दिनै बुंगोन जे दिनैसिमबो जे दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै
आरो बै दायनिगिरिफोरखौ हमनो हायैखायनो जोङो दिनै प्रेस मिट आरो फिन लाफिननो गोनां जादों। खुब खम समनि गेजेरावनो जुदि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन। जोङो बेखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनै जोङो फोरमायदों। क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो बुंगोन, दंफां दाननानै लाबोनाय बिथांमोननि सायाव जोंहा बिथांमोनखौ लानानै जोङो सापर्ट खालामनायनि खुनु ओंथि गैया। आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दंफां दाननायनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो समाव जोङो गोबां सावरायनाय जायो, जोङो बादा होबाय थानाय जादों। नाथाय दिनैसिमबो दंफां लाबोनो सुजुग मोननायनि खारनानो जाबाय रेन्जारफोरनि आरो बेवहाय जायफोर साख्रि मावो, जे कर्मरत खालामगासिनो दङ, बिथांमोननि जि थाखा फैसानि लेनदेन आरो माखासे बेबादि जाहोननि थाखायनो दिनै बे जाय मानसिफ्रा दंफां सिगांनिफ्रायनो लायबाय थायो दिनैसिमबो लायनायनि सुबिदाखौ मोनदों। दा बेनिखायनो बिथांमोना हयथ' थाखानि फैसानि लेनदेनाव माखासे बाद बिबाद जादों। दा बेनि थाखाय हयथ' बै बिथांमोना तुरुन नार्जारि आरो खगेन नार्जारि बिथांमोनहा बे माने समखौनो लानानै बिथांमोनहा डाइरेक्ट हयथ' बेखौ बिथांखौ गुलि गावनानै जिउ फोजोबनायखौ जोङो साननानै लानो हायो। नाथाय दिनै थाखा फैसाखौ लानानै आरो जाय मानसिफ्रा दंफां लानानै फैनाय सुबुं बिथांमोनखौ डाइरेक्ट बेबादि सुट खालामनायखौ जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों मालाबाबो गनाया। जों बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैबो दाबि दैखांदों, जाय बिथांमोनहा हेमन्त नार्जारिखौ सिलाइनि गुलिजों गावनानै जिउ फोजोबस्रांबाय, जोङो बेनिखायनो दिनै दाबि दैखांदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों पुलिस प्रसासन, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। आरो बेखौ आयेनगत भाबै लांनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनैबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। जों मालाबाबो दंफां लायनायनि सायाव दिनैहाय जोङो माब्लाबाबो जोङो बेखौ सापर्ट खालामा। आरो दंफां लाबोनायनि नामाव गुलि गावनानै जिउ फोजोबस्रांनायानो बेनो समाधाननि मोनसे लामा जानो हाया। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एनलाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856, 8011827497, 70027967336, 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।